खापांनि ताखुकथाय बुकुकजों जरानि न्यूज नायथंनाय जत लोकरक ना हायने हाय लामसोको तुलासी करो TWF नि लोकोको थुम पान्डा नरक नगुदि मानखाना वाथैनि बिसिं पानो तिप्रा मथानि बखाक्तै TWF नि बखाक्तै अरो लोकोको थुम पान्डा खायजना थाङै दङ नरक याक थिगो नखना रेल लिखाय फाइलाय माने थिक तुलासी कर ने थिक हातिओ अ जागानो तिप्रा मथानि बखाक्तै लोकोको थुम पान्डा वाथैनि बिसिङबो थानसाने हेकबा ग्रेता त्रिपलनि खरांति सावै अमाइकनो तिप्रा मथानि बखाक्तै अ जागो रेल लिखाय फाइलाय माने नरक नखना वातै मान जागै खाइलाय दं माने नरक नखना यां नायनाय दे ड्रेस कसा कसा खायकबा तिप्रासन ड्रेस ट्रेडिशनल ड्रेस सुमै फाइलाय माने नरक मांखलि नगुनि मांखना नायथं दे आं तुलुक तुलुक कक सानान बागै चाइटकनाय सिंपान तुलासी को थिक हातिओ TWF नि लोको कुथुम पान्डावो लोकरक साइसाइजे फाइ दङ बमहाय दामनो वान सगै तिनि अ जागा लोको कुथुम पान्डा खायजाका पुलिना हामबाय सिनि जरानि न्यूज मीडिया संना नरनो बेलागा हामबाय तिनि वाटै पामतै बा तिनि वाटै जरा नरक सुंग मानजा नरनो बेलाय हामबाय सुं तिनि 26 बोसोर मरि 26 कन्स्टिट्यूशन बासिंगो खबजाक सिनि तुलासीगर हातिनि जे सिन्डिकेट ओ सिन्डिकेट सिनि आसाम मरि TWF नि तुजुल मुंबाय सुं तिनि अर कायसा TWF नि पतर लोको कुटुम पान्डा खलायजाका सिनि अ लोको कुटुम पान्डा जों खलायमानिखाय अमरा जों वानसगो जेन सिनि जे चबा जों सिनि चबावो जों तिनि जलासिमिया बा सिगलासिमिया तिनि बुरिरगवा तिनि सिनि अ चबावो नहना मुसुंजागै जों तिनि अ चबार खलायमा खलायो ते सिनि बुसांनि जे सिनि तिब्रासा 20 बा 20 दफानि जे मानथाय सकथाय अ मानथाय न बारा मानना बगै सिनि बुरिरगवा बरो तंमालिया बरो नहना मुसुंजागो जे सिनि मानथाय सकथाय न मानना बगै सिनि जिला एबा सिगला रबक्सा बरो तिनि नहना मुसुंगै बा दाबिर न मानना मुसुंगै बरो तिनि नहरमा खलायो जों तिनि अर तामनाय खायमना आबरो कारण जे वाटी पामतै फानंतो जिसापांतो तिनि सिनि बुरिरगबो सिनि दफानि बगै सामुं खायना मुसुंगो एबा चबानि बगै बरो नहना मुसुंगा बगै तिनि अ पान्डार खलायमानि उंगो दिनेका के TWF सिमि अ जागा पान्डा खायजा खायदा लोको कुटुम लोको कुटुम विशेष भाबे सिनि TWF न हबो गाय अर जों चला नुखंबा चला र किचा मिचा बरो साइज खातिनि जों फायमांगो मेन गाय TWF नि पान्डा नबो दिने खामबाय तबला बाय रोसाब बाय नासि मुंताम तामनो फै खायजा अबो गाय सिनि गेटा ट्रिबालेन जे सिनि 20 दफानि जे मानथाय सकथाय सिनि गेटा ट्रिबालेन एबा सिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन अ सल्यूशन मानना बगै सिनि अ पान्डा खलायमानि उंगो